morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ 30,000 राङाव गथ'सा फानदों। बिमा बिफाया गथ'नि थैनायखौ नंखाय होनना बुंथिदों। आसामनि सिला फोथाराव मोनसे जिंगासिनो गोनां जाथाय सोराङाव फैदों दि जेराव सासे जोनोम जागोदान गथ'साखौ 30,000 राङाव फाननाय जादों। धेमाजि गथ'सा अनसाय आफादा CWC सिला फोथार पुलिस थानायाव मोनसे मावख'आरि अजद होदोंमोन, जेराव आयेन बेरेखा फाननायनि सोमोनांथाव गुदि खिथा फोरमायनाया सोलिदोंमोन। गोदानै जोनोम जागोदान गथ'साखौ गुबैयै फाहामथायनि थाखाय सिला फोथारनि गथ'सा फाहामगिरि डक्टर सत्यजित डलेनि न'आव लाबोनाय जादोंमोन। बेखौ मोनसे आन्दोनि लेनदेनाव फाननाय जादोंमोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। CWC नि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि गथ'साया डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटेल AMCS आव जोनोम जादोंमोन। उनाव मोनसे सोमोनांथाव जाथायाव बेखौ मिथिनो मोनो दि नीलाख धेमाजिनि सासे जराया गथ'साखौ 30,000 राङाव फानदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'साखौ सिला फोथारनि थागिरि बेबी भेगु मुंनि सासे आइजोआ बायदोंमोन। सन्देहखौ दाजाबदेरनानै जोनोम जागोदान गथ'सानि जोनोमगिरि बिमा बिफाया CWC नो फोरमायदोंमोन दि फाननायखौ दोनखोमानो नाजानानै बिसोरो गथ'साया थैबाय होननानै फोरमायथिदोंमोन। धेमाजि गथ'सा अनसाय आफादनि आफादगिरिया दायो मोनसे नेमखान्थियारि अजद होदों, जेराव दायनिगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाय आरो गोख्रों आयेनारि राहा लानो खावलायदों। नैथि खौराङावनो दङ आसाम मावथिलियाव आइजोखौ जर-जुलुम खालामनायनि अजद। तिनिसुकियाव सानै हमजादों। आसाम डायगनस्टिक सेन्टारनि बिगोमानि सायाव आथोनारि गाज्रि खालामनायनि अजद। आसामनि तिनिसुकियाव आथोनारि गाज्रि खालामनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय नुजाथिदों। आसाम हेल्थकेयार डायगनस्टिक सेन्टारनि सासे आइजो मावख'गिरिया मिरुनि बिगोमा प्रेम शर्मानि बेरेखायै अजद होदों। भुगिनांनाय आइजोनि बादिब्ला शर्माया खामानिनि समाव गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो नाङा-फाङा दावगादोंमोन। थासारिया अब्ला बांदोंमोन जेब्ला शर्मा आरो ऋतुराज बरठाकुरजों लोगोसे सानै लोगोफोरा अजद होनाय बायदिब्ला बिथांजोनि न'आव फैदोंमोन आरो हुमखि होदोंमोन। भुगिनांनाय सुबुङा जाथायनि बागै तिनिसुकिया सदर पुलिस थानायाव फोरमायदोंमोन दि जायनि जाहोनाव शर्मा आरो ठाकुरखौ हमनाय जादोंमोन। गाग्लोबजाग्रानि नखर, दुलाराय आसाम फरायसा आफाद आरो जायगानि हानजाफोरा दायनिगिरिफोरनि थाखाय मोजाङै नायबिजिरनाय आरो गोख्रों साजा होनो दाबि खालामगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ BTRआव मुगा एम्फौ आरो ना फिसिनाय फालांगिखौ जौगाहोनो सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेरिकालचार बिफानआ मैया कालुगावआव मुगा हारिमुनि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया मुगा एम्फौ फिसिग्राफोरखौ गोदान मुगानि आरो बिगियानारि मुगा फिसिनाय हुदाफोरनि सायाव सोलोंथाय होनाय। बिफानारि रोंग'साफोरा बेसेन गोसा गियान रानलायदोंमोन। मुलाम्फा मोनग्राफोरखौ गावसोरनि दिहुनथाय आरो गुनखौ बांहोनो थाखाय गोहो होदोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलारि रांखान्थिखौ बांहोनानै अरायथा सेरिकालचार जौगाथायखौ थुलुंगा होयो। बेराफारसेथिं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि ना फिसिग्रा बिफानाबो बाक्सा जिल्लायाव ना आबादारिफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया मुलाम्फा मोनग्राफोरखौ गावसोरनि ना फिसिनाय फालांगिखौ जौगाहोनो थाखाय राङारि आगजुफोर आरो डिजिटेल प्लेटफर्मफोराव सोलोंथाय होनाय। बिफानारि रोंग'साफोरा माखासे गोनांथार मुलाम्फाफोरखौ नोजोर होदोंमोन। बेफोर जाबाय सेथियावनो दङ गोरलैयै रां होनायनि थाखाय किसान क्रेडिट कार्ड (KCC)। नैथियावनो दङ रिस्क कभारेजनि थाखाय ग्रुप एक्सिडेन्ट इन्सुरेन्स स्किम (GIS)। थामथियावनो दङ मोजाङै मावफुंनायनि थाखाय हायुंआरि फिसारि डिजिटेल प्लेटफर्म (NFDP)। ना फिसिग्रा बिफाननि नाजानाया गामियारि रांखान्थियारि जौगानाय आरो गाव साख्रिनि खाबुफोरखौ जौगाहोनो थाखाय BTC नि थांखिजों गोरोबलायो। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर।
सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउस 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।